পাইছো দিছো মানুহ কেনে খেদিছে তাবক তোমা জলাই দं नों गाहामके सायमानोना निनि बसानो हामजाktै निनि फेमिलिनो हामजाktै खेनो जिनि ससाइटि जिनि दफा जिनि थाइनो नों हामजागै मानो दे फारि अमाहायके हामजागनाय रक निजेनि बसानो हामजाktै निजेनि फेमिलिनो हामजाktै निजेनि थाइनो हामजागनाय रकनि नायै नायरि बाखेबो बरले गभर्नमेन्ट सिमिस पारमिशन माया फानो बरक कायसा सोशली ऑर्गेनाइजेशन खायवैनो निजेनि थाइनो प्रोटेक्ट खायनि बाङै बाकी खायवै तो ठीक है आप लोग यहाँ बिल्डिंग का काम करने आए बिल्डिंग का काम ही करो ठीक है दुकान वुकान मार्केट बाजार यहाँ में दोस्ती यारी मत बनाओ ठीक है ना अगर आप लोग यहाँ वहाँ शाम को रात को टहलते हुए दिखाई देगा तो आप लोग के लिए तकलीफ है ठीक है ना काम करने आया है काम करो पैसा कमाओ फिर आप लोग जाओ जोंखेनो हामजागो निजेनि दाव फानो हामजागो दे हामजाग फानो जोंखेनो बखुबाय सिमेता सामङो सुगिया ना रितिनि हायो जों जत्तनो सायमानो आसामाव बाहाय चलाय दं इलिगेल इमाइग्रेन्ट न तैवे आसामाव बेलायनो प्रोटेस्ट अमा हायरक बामानो ओङै दंमोन जों नुगै दं के अमा हाय गभर्नमेन्ट बासि अमा हाय खायजागै दं के और आसामाव दंना जे इलिगेल इमाइग्रेन्ट दं बर' फायनायबा त्रिपुराव फायबाय नाय त्रिपुराव फायखांखेनो बर' जागा बर' तंखाय जागा नायतुंनायबा एडिसि आमसायबो एडिसि आमसाय जिनि एडिसि जों त्रिपुरा सारावनो कायसे सेफ खायनि बाङैसि सेन्ट्रेल गभर्नमेन्ट वान सगै जोंनो अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल रवै और जागोन र सेफ के प्रोटेक्ट नै जाथों मोनो जों त्रिपुरा सारो सेफ नै जार होनैनो फेयाबा अमा इखेनो रवै रजाक फानो जों त्रिपुरा सारक दिनै हायो बन नायकलै दङै जों सेफ खायनि रोंयाखौ बनि बाङैनो जोंनि एडिसि बिसि गोबां मानो बुरुं फातार हास्तेनि फायने बुरुंनो और जागाव तंखाय जबरदस्तिनो इलिगेलि बाबेनो तङै दंमोन जों खोनायबो दङ नुगैबो दङ जों तमा खायथाय दिनै हायो आसामनि जे सिचुएशन नायो गोबां मा बर' फायने को उ फायमानो जों बाखि फायबाय दंमोन जोंनि एडिसि हानो जोंनि थाइनो जों बाखि प्रोटेक्ट खायनैबा जों मानिया दे जों ताबो नुगै दं मेघालय जे आइएलपि नि नुगै दङ बाय खेनो जोंबो कायसे भलन्टियार लामावो कायसे ससियेल अर्गेनाइजेशन खावै जोंबो बाहाय खेनो निजेनि बर्डार जागा थाइथायो जोंबो भलन्टियार ngै जोंबो प्रोटेक्ट खायो मानिया दे फातानि बरक नुखांखेनो बनि डकुमेन्ट सुङै बा जेफानो सुङै जों कायसे प्रोटेक्ट खायो मानिया दे मानो जों खायनै इंखेनो फेयाबा खायनै देबोसि कंखेनो जों खायनै जाद दे कंखेनो न तङै दे हाइन कक सिनि कतर सावै तङै जाद दे बा जों खायनै जाद दे कंखेनो ते चिनि गभर्नमेन्ट चिनि टिटी एडिसि गभर्नमेन्ट नुबो अमो हायनो तैवे रिक्वेस्ट मा खायबो फान सनाम खांखे बेलायनो जानाय उ भलन्टियार बो टाइम रवै दं मानेनो और कायसे बनि फेमिलि दंबो सारभाइव खायनो नाङो गोबो हायनो तैवेनो कायसे फान सिस्टेम खायो कायसे सैलारि सिस्टेम खायो फानो सना खांखेनो कायसे सिस्टेम सना खांखेनो बेलायनो जानाय बेलायनो हामनाय जे तंमानि बाय फानो मा खायलेने हा तानि किरा अमो बेलायनो इम्पोर्टेन्ट अमो जों जागा टंका सि थाय टंका सि चिनि जेनेरेशन तंना चिनि फ्यूचर तंना थाय सि चिनि थानेव गरै इंखेनो माव जों तंना हानि बांनो चिनि जे सु तंमानि जे टिटी एडिसि तंमानि न फानो चिनि त्रिपुरा सानि बाङै जे सेफ खायजांनाय हि जे खायरि रजामानि न फानो जों सेफ खाय प्रोटेक्ट खाय मा तंना बनि बाङैनो आं गभर्नमेन्ट बो कयबो ति चिनि सोशली चिनि जों सोसाइटि बर' रंबो कयबो जों जत्तनो कायसे जों मिलिवैनो कायसे बासा होइनो जों थानसाङै जों प्रोटेक्ट माखायने भलन्टियार न खावै जों प्रोटेक्ट माखायने दिनै अमनो स्टेप जों र याहखनो खोना जोंनि फ्यूचर कमाय थांना जोंनि बोसाबोतैनि पुरानो तंथाय जागसनो कमाय थांनाय वान सगानि जों नां दं दिनै हायो सो हामबाय जाजा खांखनो कमेन्ट खायसाय खोना दे ते जत्तनो सिरावनि बा एवारनेस खायनि बानो भिडिअ शेयर खायखन लायनो हानाय सो हामबाय लाभ इउ